थ' हेल' लोगोफोर, गुड इभिनिं टु you all. लोगोफोर, थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। थ' बे भिडिअआनो जादों, नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर। माने दिनै आं रायलायगोन जाहैबाय, माने बे दाखालि माने रुपहि दैमायाव माने माबा मोनदोंना, मा होनो, शिब मोनदों। माने शिब आरो माखासे मानसिफोरनि भगबान जाहैबायना हिन्दुफोरनि। जेन'बा बे शिबनि मुरथिखौ माने बोखांनाय जाबाय आरोना दैनिफ्राय। मानो होननानै बुङोबा बेखौ फोथायगिरिफोरा माने आलदाङाव लांबाय आरोना। बे जायफ्रानाखि बुंदों जाहैबाय, माने जायफ्रानाखि शिबखौ माने फुजियो आरो जायफ्रानाखि बोखांदों, बे बोखांग्रा सुबुंफ्रा गिनांगौ आरोना, माने न'खरा गिनांगौ आरोना, माने गोथारै थानांगौ आरोना जेन'बा। थ' दिनै आं बेखौनो बुंदों जाहैबाय, माने नोंथांमोना माने खोमसि फोथायनो नाङा। मानो होननानै बुङोबा बे मुरथिया जाहैबाय माने गोदोनिफ्राय गोदोनि मानसिफोरनिबो थालांदों जानो हागौ, सोरबा गालांदों जानो हागौ, नै बेफोरबायदि आरोना। थ' मानसिफ्रा बेखौ मा फोथायदों जे बियो सिगांनिफ्राय दंखायो आरो माबा मोनसे बे इसोरनि होनाय माबा मोनसे बिदि दासान आरोना। माने बेखौ मानसियासो, सोरबा सासे मानसियासो गालांदों जानो हागौ। माने सोरबाफोर माने बेखौ फोथायगिरिफोर दैफ्राव गाहरदों, नै बेफोरबायदिबो जानो हागौ आरोना। मानो होननानै बुङोबा बेखौ नायनानैनो सिनायो जे, बे मुरथिखौ नायनानै सिनायो जे बे मुरथिया मानसिनि आखाइजों बानायनाय। थ' बेखायनो माने नोंथांमोना खोमसि फोथायनो नाङा आरोना लोगोफोर। थ' आंखौ गाज्रि मोननो नाङा, मानो होननानै बुङोबा आं जे राइटखौसो बुंदों, नंगौखौसो बुंदों। मानो होननानै बुङोबा जानोबो हागौ बेफोरबायदि, नंगौना नङा? बेखौ नायनानै जोङो बुंनो हायो जे मानसि बानायनाय मुरथि, बे मुरथिया जे मोनसे गोजौनिफ्राय फैनाय बा भगबाना हरनाय, नैबे नङा आरोना। थ' बेनो आरोना दिनैनि बुंनाया, माने नोंथांमोनखौ माने खोमसि फोथायनाङा, नै बेफोरबायदि बुंहरनाय जादों आरोना। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेनो। नोंथांमोना मा सानदों? थ' कमेन्ट खालामहरना बुंहरबानो जाबाय आरोना। नोंथांमोना मा नलेज दं, बेखौ बुंहरबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे माने बुंदों नालाय, बे जायफ्रानाखि बेखौ दैनिफ्राय बोखांदों बे शिबनि मुरथिखौ, बे न'खरा गिनांगौ। थ' गिनांगौबो जागोन, नंगौना नङा? मानो होनना बुङोबा बेखौ फोथायगिरिफ्रा माने बेनि माबायाव थायोबा गोथारै थानांगोन आरोना, नैबेफोरबायदि। थ' लोगोफोर, thank you so माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।